कलकातायाव खुंनाय 90 हादर गेजेरारि काराटे चेम्पियनशिप 2024 आव बर'नि फिसा भार्गव बर'आ काराटे गेलेनानै सनानि मेडेल आरो रुफानि मेडेल मोननो हादों। सोनाब बंग कलकातानि सिङाव थानाय नेताजी इनडोर स्टेडियामाव थांनाय जुलाइ दाननि 26 खालारनिफ्राय 28 खालारसिम अल इन्डिया सेशिंकाई सितो रियो काराटे डु फेडारेशन एबा सुंदुयै AISSKF आरो काराटे डु एसोसिएशन अफ बेंगलनि बानजायनायाव 90 इन्टारनेशनल काराटे चेम्पियनशिप बादायलायनायाव बाहागो लादोंमोन बिफा सुनील बर' आरो बिमा देलायस्रि बर'नि फिसाज्ला भार्गव बर'आ। बे काराटे गेलेनाय बादायलायनायाव भार्गव बर'आ काटा दिन्थिनानै सनानि मेडेल मोननो हादों आरो कुमेटे बादायलायनानै रुफानि मेडेल मोननो हादों। भार्गव बर'आ रङियायाव थानाय खोला सोनाब रङिया आन्चलिक काराटे एकाडेमियाव सोलोंथाइ लागासिनो दं आरो रङियानि शंकरदेव शिशु निकेतनाव 7 थाखोआव फरायगासिनो दं। बे 90 हादर गेजेरारि काराटे चेम्पियनशिप गेलेनाय बादायलायनायाव गासै मोन 8 हादरफोरा बाहागो लादोंमोन, जेरै भारत, भुटान, बांलादेश, श्रीलंका, नेपाल, मालयेशिया, ओमान आरो इन्डोनेशिया। भार्गव बर'आ सना आरो ब्रन्जनि मेडेल लाबोनो हानायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों जोनोमगिरि बिमा देलायस्रि बर'आ। आंनि मुङा देलायस्रि बर'। आंनि फिसालाया गल्ड मेडेल लाबोनो हादों, बेनि थाखाय जोबोर मोजां मोनदों। बहा गेलेदों? नेताजी इनडोर स्टेडियाम, कलकाता। माब्ला जायामोन? 28 तारिख, जुलाइ 28 तारिखआव जादोंमोन। माबायदि हेफाजाब होदोंमोन? जोंथ' बहुत हेफाजाब होदो, माने थाखा फैसानिबो जोंहा बाहाय प्रब्लेम, बेनि थाखाय माने बाहायमान खस्थ' आरो जोंहा। फिसाया मा मावो? गारि सालाय, मा गारि? डक्टरनि गारि सालायो। मेडिकेलनि? औ, मेडिकेलनि। खेला गेलेनो थांनायाव माबाफोर जेंना जेंसि उसुबिदा? नाय जेबो जायाखै, जेबो जायाखै। मोजाङै मोजां मोनदो। फिसालाया गल्ड मेडेल मोननो हाबाय, बेयाव बेसेबांसो गोजोननाय दङ? जोबोर गोजोन मोनदो मोननायनि थाखाय। गल्ड मेडेल मोननायखाय जोंहाबो माने साबसिन मोजां बिसिगि मोनदो आरो। भबिष्यत आरो मा सानबावो फिसालानो? भबिष्यतथ' जों गेलेनो होबायनो थादों दा, बर्तमान बाहाय आरो आवगायलांबाथ' मोजां मोनगोन दा। उनाव आरो मा जागोन जों दा सानस'ना मोनाखै आरो। नोंथांनि फिसालानि जि जाफुंसारनायखौ लानानै इयुन बर' समाजनि जाखांफुनाय गेलेगिरि बा लाइमोनफोरखौ मा बिहोमा होनो सानो, मा बुंनो सानो? जों दा मा खावलायनो सानो? गसाइनि अननायाव जुदि मोजाङै मोजां जुदि मोननो हायो आरोबाव गेलेनानै साकरिनि लाइनाव जुदि मोजाङै मोजां फैनो हायो, बेनि थाखाय जों गसाइनि सेराव आरज गारो आरो मानसिफोरनि हेफाजाब मोनबाथ' जों मोजां मोनगोन आरो। नमस्कार, মোৰ নাম শ্ৰী ভাৰ্গৱ বৰা। মোৰ মাৰ নাম দেলাশ্ৰী বৰা, মোৰ দেউতাৰ নাম সুনীল বৰা। মোৰ গাঁৱৰ নাম দহৰা বাগবাৰী। বৰ্তমান কিমান ক্লাছত পঢ়ি আছা তুমি? মই এতিয়া ক্লাছ 7ত পঢ়ি আছো। কোনটো স্কুলত? শংকৰদেৱ শিশু নিকেতন ৰঙিয়াত। কেৰাটে ক্লাছটো ক'ত লৈছিলা তুমি? কাৰাটে ক্লাছটো দক্ষিণ পশ্চিম ৰঙিয়া কাৰাটে একাডেমীত। কিমান বছৰ লৈছা? 2.5 বছৰ। আমি শুনিবলৈ পাইছোঁ তুমি চিলভাৰ আৰু সোণৰ মেডেল পাবলৈ সক্ষম হৈছে, কি ক'ব? 2024 তাৰিখে কলিকতাত নেতাজী ইনডোৰ ষ্টেডিয়ামত ইণ্টাৰনেশ্যনেল খেলা হৈছিল। তাতে মই ভাগ লৈছিলোঁ। ভাগ লওঁতে কাটাত পাইছোঁ গ'ল্ড মেডেল আৰু কুমিটেত পাইছোঁ চিলভাৰ মেডেল। ক'ৰ মানুহ তাতে খেলিছিলে? ইণ্ডিয়া, ভূটান, নেপাল, ইণ্ডোনেছিয়া, তাৰপিছত বাংলাদেশ, তাৰপিছত ম্যানমাৰ আৰু 8খন দেশ। তুমি যে গ'ল্ড মেডেল পালা, কাক মানে হাৰাই ফেলে তুমি জিকিছিলা? ইণ্ডোনেছিয়া। বৰ্তমান কেনেকুৱা গৌৰৱ তোমাৰ মনত, কেনেকুৱা অনুভৱ? ভাল লাগিছে, যাতে আৰু আগবঢ়াই যাওঁ। ভৱিষ্যত কি হ'ব বিচাৰা? ভৱিষ্যতত এজন ডাঙৰ খেলুৱৈ। তোমাৰ মা দেউতা বা আইতাই কেনেকুৱা কি অনুভৱ পাইছে এইটো? ভাল লাগিছে, মোৰ খেলা চাই বোলে ভাল লাগিছে বহুত। চবে ভাল লাগিছে। তাৰপিছত